Boleh kan? Mana lo kain? ये और से देख अब दे और से अली Siapa deh? या था अच्छा पाउन दम पाउन होयोलै बेलाय होबोदो पाउन होदो मेना बेनो जलायदो और से नै बावसो मेन मन्दिर बेयो ना महामाया मन्दिर बाव होदो बाक्सा अरा बाव होदो आगर आथिं साइड दोनदो बावनो नांला ओरैनो खालामसै Mau menurut apa?